Ating kaso. Ating kablang. Ating kaso. मोनसे मेथाइखौ रोजाबनानै जों इसोरखौ बाख्नायनि जोङो 14 नम्बरखौ जों रोजाबनि 14 Ating kaso. Ating kablang. Ating kaso. Berlaku marah. जों बयबो मेगन एसेबगोन जोङो गाव गावनि गोसोफोरखौ जोङो इसोरनिथिंहाय जोङो नायनि जोङो गाव गावनि गोसोफोरखौ जों इसोरनाव जों गथायनि मानोना नोङो थारैनो नोङो जों सुबुं माहारिखौ अनसायगारो आफा बिनिखायनो नोङो जों सुबुं माहारिनि थाखाय नोङो गावखौ आगथिया लाबानो नोङो कालबारि क्रुसाव नोङो जोंनि लागै नोङो बलिदान होबाय आफा फोरबो जों बिनिखायनो नोंखौ हामबाय आरो हामबाय नों आफा मानोना नोंनि थै फसरनायजोंसो जोङो दिनै सख' जाबाय जोङो देरहासार जाबाय जोङो पापनिफ्राय उदांस्रि मोनबाय जोङो बासाय जानायखौ जोङो मोननो हाबाय आरो जोङो सोखा जानायखौ मोननो हाबाय आफा फोरबो हामबाय होनदों आफा बेबायदि गेदेरथार नोंनि अननायनि थाखाय आफा फोरबो थारैनो नोङो जोंनि दुखु खस्थ' खैफोद समायसाफोरखौ नोङो बोस्रांनो लागै नोङो बे संसाराव फैबाय आरो नोंनि नामजोंनो दै लोंनो बिदों दिनै सिसिराया मा माबाया जायोला सिसिरानो मा होफैदों होननानै बुंदों बाइबेला गाइखेर दै गांदों बियो बिनो थाखाय गाइखेर दिंग्रि बिगुरनि दिंग्रिनिफ्राय गाइखेरखौ सेबनानै लाबोबाय आरो बिनो लोंहोबाय जाय गाइखेरखौ लोङोब्ला बियो उन्दुलांदों दिनै सिसिरानि जायनि माइनाव इसोरा बेबायदि गियान होबाय बिनो गाइखेर दौनानै बिखौ फुबाय बियो इन्दि सिन्दि गैयाजासे उन्दुलांदों होननानै बाइबेलाव बुंदों आंथ' बे भाषाखौ बुजियाखै आरो माने इन्दि सिन्दि नोंथांमोनहा बुजियोना मा बुंनाय जायो बियो इन्दि सिन्दि उन्दुलांदों होननानै बाइबेला ट्रेन्सलेट खालामदों बेबायदि माखासे बुजिया जानो हागौ बेयो जाबाय गोदो गोदो उन्दुलांनाय होननानै बुङोना जोङो गोदो गोदो हर गैयालासिनो उन्दुलांनायखौ जों गोदो गोदो जोंनि रावाव जों बुङो गोदो गोदो उन्दुलांनाय बेबायदि गोदो गोदो उन्दुलांदोंमोन उन्दुलांबाय दिनै हर गैया दिनै बेबायदि जायोला खाबु मोनबाय आनएक्सपेक्टेड मालाबाबो सानाखैमोन दिनै सुथुरा
जायनि थांगु सिङाव हाबफैगोन होननानै दावहा थिलियाव दावहा जागासिनो दङ नाथाय जाय सुथुरखौ बुथारनो थाखाय इसोरा दिनै बाराक आरो देबराखौ दैदेनलांदोंमोन दिनै बे सुथुरा खारबोनानै गावैनो खारबोनानै जायनि थांगु सिङाव हाबफैदों दिनै बेबायदि आनएक्सपेक्टेड नोंखौ मान होनो हाबाय बे गासैनिबो थाखाय नोंखौ हामबाय आरो हामबायसै नोंनि गोथार बाथ्राजों प्रभु नों जोंखौ बोर होनो सुफुंबाय आरोबाव प्रभु नोङो जोंनि गासैबो प्रभु आर'जफोरखौ खोनासंबाय फोथायदों आफा सोखा जानो थाखाय जायफ्रानाखि इस्सा खालामदों मोजां मोनदों दिनै बे दौथि खुंगा जे गभर्नमेन्ट जेनेरेल कनफारेन्सआव फैनानै गोबां इसोरनि बाथ्राखौ सोलोंनो हाबाय स्पेसियेलि बे प्रग्रामा जोबोद मोजां जादों मानो होनब्ला जोंनि आइजोफोरखौहाय गोबां थुलुंगानाय बाथ्रानि गेजेरजोंहाय जोंनि मानगोनां आलासिया बुंदों निस्सय जोबोद मोजां बे प्रग्रामा बेनि गेजेरजोंहाय आसा खालामदों गोबां जोंनि आइजोफ्रा थुलुंगानाय मोनगोन समाजाव मोजां खामानि मावनो हागोन आरो मण्डलिफ्रावहाय बेबायदिनो खामानि मावलांनो हागोनखौ मिजिं थिदों जायफ्रा सफैयाखै मिस खालामबाय खिन्थु जायफ्रा सफैदों बिसोरहा जोबोद मुलाम्फा जाबाय गोबां आशीर्बादखौ मोनबाय बायदि आं आसा खालामदों आरो आंबो ब्लेसेड खावलायबावनाय जाबाय बाइक आरो स्कुटि जायफ्रा लाबोदों जायफ्रा हस्टेलनि सिगाङाव दोनदों बिथांमोना बाइक आरो स्कुटिखौ बोखारनो नांगौ बिथांनि थाखाय जायगा बानायनाय जादों अन्नानै एसे बोखारना जोंना कर्डिनेटरा नै सार्भ खालामगासिनो अमा बेदर रानदों ओरै बाजै दं नै माबायदि मोनदों बाजै मोजां प्रग्रामा बोरै जादों मोजाङैनो जादों पार्टिसिपेन्टफ्रा बेसेबांसो जादों डेलिगेट्सफ्रा बेसेबांसो जादों एप्रक्स 400 ने बाजिया जोंना चिरांनिलै जोंहा रेभारेन्ड आसरनि बिहि बिथाङा हाब गरथि होथारदों माथो दिनै आं रायलायगोन जाहोबाय नालाय जोंना एकदम मोजां जाखायो ओरैजाय नै जोंना आइजोफ्रा बिराद मावथि नै ओरैजायबो ओरै नायदो बाजै बिराद गोथाव सङो बियो बाजैया ओरै संगासिनो दं जोंना आदामना ओंखाम ना सारायबेसे संनांगौ 6टा जाबाय ने मानसिया एसे जादोंआनो होमबा ने ओरैजाय नै वेभिं दङ मैगंफ्रा नै आप सङोबो हायोबो नै आदाया एसे स्किल दंलै डाइरेक्ट माने हानांलाया आरो संनायावनो हानो हाखायो आरो ने बिराद स्पिड वा मोसानाय काटिं औ हाइजेनिक आरो बिराद हाइजेनिक दै साफाथार एकदम टेस्टि नुदों दै गोथाव जागोन बायदि मोनदों मैया बिराद गोथाव संदों साकाटा ना साकाटाथ' नाम्बार 1 औ दैसब ने लकेल नामा लकेल ने दालि हाय होनदों कर्डिनेटर माबोरै जाखो बिस्रा मेंबायनो उन्दुनाय गैया स्लिपलेस नै लकेल दाउ बियो खासि दे खासि ओरै अमा खासि
अमाया माबासो दां ना दिसि अमाया दिसि दा दिसि अमा ओरैहाय जोब्बाय नै रानग्राफ्रा नै हाय होनदो सिख्लाफोर हाय होनहरलाय रानग्राफ्रा नै DTS स्टुडेन्टफोर आइटेमफ्रा नै हा ओइ माबानिसो फल'वार्स कर्डिनेटरनिसो आंनि नङा सेकेन्ड टिप ना दे मोनथ'वाखै ने दे एसे नेदो रांग्राफ्रा खम नालाय हारा हरथारदों नै ओरै जाखांबाय नोंसोरो जाखांबायानो लासै जादो आब' गोथाव दा दे बिथांमोना मेलनपुरनि बिश्वनाथ नै बिश्वनाथनि बिसोरबो गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि नोंसिना चिरां ना मा जाखो उदालगुरिनिसो बाक्सा नोंसिना हा दे चिरां ना बाक्सा जाखो चिरां मा गामिबा फाथाबारि खै नम्बर बा औ सुदेमपारा नाम्बार बुरजाथार नोंसिनाबो गामिया जाखांबाय नानि मोसाग्राफोर जोंना नै मोसाखांबाय ने दे मोनथ'वाखै एसे नेदो नै जोंना नेगासिनो दङ एसे अखा हाबनाय बायदि नुथारबाय दस्राफोर एसे नेदो धोर्ज हमदो गोथाव नालाय एसे टाइम लायो औ ओरैनो जोंनि हम मिनिस्ट्रिनि अफिसार बिथाङा अरिजिनेलि मणिपुरनि दा खोनादोंबा जों कुकी एन्ड मैथे बिथांनि गामियाव रावबो थानो हाया दानथारलायनाय बुथारलायनाय नाथाय बियो सासे मोजां बिसासि दिल्लीयाव थायो गथ' सानै दं आरो बिनि बिहिया अल इन्डिया मेडिकेल इन्स्टिटिउटआव खामानि मावो नोंथांमोना आर'ज खालामना होनो हागोन बियो दा जोंजों बिराद मोजां फ्रेन्डलि उदालगुरियाव थायो हामबायसै थेंक इउ सार हामबायसै